नमस्ते खुलुमबाय रायजो राजा नायगिरि बिथांमोनसिम गिबियावनो आंनि बे लंगाजों ब्लग इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय। जायफोर आंनि चेनेलावहाय गोदान हाबफैदों बिथांमोना साबसक्राइब खालामनानै दाबाव लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि लाबोबाय थानाय भिडिअ नोंथांनि स्क्रिनावहाय नुब्लानो जायो। दा दिनैनि टपिकआ बेनोदि जोंनि नसुंसे हादर बांलादेश, बे बांलादेश हादरावहाय गोबां जेंना जेंसिजों भुगिनांगासिनो दङ। फ्राय सानब्रैसो जाबाय दिनैसिम। दा दिनैनि भिडिअआ बेनो जे जोंनि भारत हादरा गोबां माने गावबोबाय, गोबां समनिफ्रायनो बिसोरो जुजियै खायदा बोलोहाय नाजा माने भारतखौ सोगावै आलदा आलदा रायजो राव हारिमु गासिबो लाजोब्बाय। जेरै जोंनि खाथियावनो दङ भुटान, नेपाल, ओमफ्राय ओरै सानजा साइडजों दं म्यानमार, आरो खाथियावनो दं नसुंसे जोंनि ओरै धुब्रि बारबानो मोनो मेघालयजों नांजोबनाय बांलादेश। दा बांलादेशजों पाकिस्तानजोंहाय आगोलावहाय जे पाकिस्तानजों बांलादेशजों ज' जानानै भारतनिफ्राय बिसोर गावदोंमोन। ओमफ्राय बे गावनायनि उनावहाय पाकिस्ताननिफ्राय बांलादेशआ 1977 मायथाइयावहाय उदां जादों। दा पाकिस्ताननि मानसिफोरा बै समाव बुङोमोन बांलादेशखौहाय गावसोरनि सानजा हादर होननानै, गावसोर जोंनि भारतनि सोनाब जायो। ओमफ्राय बांलादेशआ जोंनि एसे सानजा खोला गोलैयो आरो ओमफ्राय सानजा हादर होनना बुङोमोन पाकिस्ताननि मानसिफ्रा बांलादेशखौहाय। दा बे बांलादेशआवहायनो ओरैबायदि घटना जागासिनो दङ जे पाकिस्ताना बांलादेशखौ हगारामोन, गावसिनि न'खरनिनो होननानै साननानै लायोमोन। नाथाय जे गोदोना हासोग्रा माबा माबि गोबां दंमोन ना बै समावहाय बिसोरनाव, थागोन दाबो थानाया, माने बेफोरबायदि मानसि गाज्रि हाबफैयोब्ला पाकिस्ताननिफ्राय हाबफैबाय। रावाल'सो आलादा धोरोमाथ' एखेयानो बिसोरनिया। ओरै बे मा होनो गाज्रि बारहावा सोनानै होनानै गुलुंगुजों दावराव दावसि खालायै माने दा बिराद गाज्रि थासारियाव दङ बिसोरो। दा बेनो गुबै टपिकआ मा खारनावहाय जादों आरो सोर लाबोआमोन बांलादेशखौहाय बै समावहाय पाकिस्ताननि आथिं सिंनिफ्राय बारग'नाय। दा दानि प्रेजेन्टलि जाय दंमोन चिफ मिनिस्टार, बिनि बिफा जे मुजिबुर रहमानाहाय जुजियै नाजायै खायदायै बोलैहाय पाकिस्ताननिफ्राय उदांस्रि खालायदोंमोन 1977 मायथाइयावहाय। दा माखासे गाज्रि सोलोनि फाव फान्दायनायावहाय बारा गोबाव थिखियासै बिथाङा। जेब्ला फिसाजो शेख हासिना ओमफ्राय बिनि फिसाजो उन्दै सासे शेख रहमान, बिसोर लन्दन ना बहायबा थांदोंमोन आरो गोजान जायगायाव ना इंलेन्डआवहाय। बे समाव फाव फान्दायनानै बिनि बिफामोनखौ बुथारनाय जादों आरो बांलादेशआवहाय। गावसिनि मानसियानो गुन्दाफोरा बुथारदों। जुदि बे शेख हासिनायाबो दंमोनब्ला बिथांजोखौबो बिसोरो निस्सय बुथारखागौमोन। बेनिफ्राय बिफानि दिनैनि दुखु, हादरखौ सालायनो बेबो गोसो सिङाव जिद लानानै थायै नाजायै शेख हासिनायाबो इन्डियानि सापर्ट मोननायजों गोबां बोसोरनिफ्रायनो बांलादेशखौहाय सालायबोदोंमोन मोजां रोखोमैनो। नाथाय जे बिसोरनाव मोननै पार्टि दं, जेरेखम जोंनावबो मोननै पार्टि थाया होमबा, बेबायदिनो मोननै दं बिसोरनावबो। बे मोननै पार्टिनि गेजेरावहाय मोनसे माने हानजायानो दोलोआनो गाज्रि जाहैबाय। दा बेखौ बोरैहाय फाव फान्दायनानै नाख्लायनो हागोन सिटनिफ्राय, बिनि चेयारखौ बोरै सिख'नो हागोन, बिसोरो दावराव खालायबाय सिंजों ओरै पाकिस्ताननिफ्राय गुन्दा बारबोनानै। बै समावबो बिफाया खुनुरुखुमसो इन्डियानि सापर्ट मोननानै उदां खालायनो हाखादोंमोन। बे समावहाय जोंनि भारतनि चिफ मिनिस्टार दंमोन बिथांजो इन्दिरा गान्धी। इन्दिरा गान्धीनि दैदेननायावनो बिसोरो बिनिफ्राय हेल्प होबाय, उदां जाबाय। दा हासिना बेगमाहाय जेब्ला न'आव दंमोन गावनि थाग्रा खुलियावहाय, बे समावनो गुन्दाबो थाफाबाय। माने दा बुंनो थाङोब्ला माने स्टुडेन्टनिफ्राय लानानै जादों होनना बुंदों आरोखि।
बिसिनाथ' मोस्रोमसो जेरखम दै लोमबा मोस्रोमा थुब्रा थुब्रा जमा जानानै दैसायाव गोजावा होमबा थिग बिदिसो बिसिनाथ' एम्फौफोर बायदि हालुजों गानो मोननांगौ जायगा हा गानो मोनबाथाय नोरै न' गाखोनोसै न' गाखोखांबाथाय बेनि बिहामजो बेनि बिजामादै ज' थोरसि गंसेयावनो ज' थालायग्रा बिसोरो जोलो फेहेरो एखेबारे जेरखम मोस्रोम एरखम बिसोरो दा बेखौ गाग्लोबनो जेला नाजायो अब्ला बे माबायाहाय शेख हासिनायाहाय खेबसेनो गावनि न'निफ्राय थाल मोनहोनानै दस्रा बेक साइडजों माने फौजिफोरखौ लानानै बियो डाइरेक्ट फ्लाइट गाखोनो नाजानानै रौना होलांबाय एयारपर्टसिम एयारपर्टनिफ्राय बिसोरो फैदों दिल्लीयावहाय बियो गावनि बिनानाव शेख हासिनाखौ लाना फैदों मदि सरकारजों सावरायनो होननानै दा जोंनि भारतनिफ्राय मा एक्सन लासिगोन मदियाहाय थेवब्लाबो बिदि होननानै आं बे नोंथांमोन जे देखायदों छबि आखिनानै बे एग्जाम्पल बियो मेप देखायोब्ला नोंथांमोना बारा बुजिनाय नङा बेखायनो ओरै सानजा सोनाब सा खोला बिदि आखिना होदों आङो जे बांलादेशआहाय जोंनि भारतनि सिङावनो माब्रै हाबसनखो नोंथांमोना साननानै नायलाय आसाम मेघालय नागालेण्ड मिज'राम त्रिपुरा दंबावो बेनि सिङाव बोरै हाबसननानै थाखो साननानै नायथ'बा बेखौ पाकिस्तानजों बोरै उदां खालायना होदों बै समावहाय बेखौ उदां खालायदोंबाबो भारतजों सरजाख'नांगौ आगोलाव बोरैबाबा सरजाबाखै मोजांबो जादों मानो होनबा बिराद दाङाबाजि जागौमोन ओरैनोब्लाबो जाखायो गोबां मानसि बारबोखाबाय गोबां आरो दासिमबो बिसोरो मोनाफ्राव बारो खोमा दा नैबे सावगारिखौ नाय बे सावगारियाहाय आलिपुरनि बाउन्डारिफ्रा थिग नङा बिसोरो बिदिजोंनो सौसिनानै फैयो नुबायना नोंथांमोना थासारिया माबायदि गोबां जेंना जेंसिजों बिसोरो भुगिनांखासिगोन जेरावहाय मानो होनब्ला सरकारनि खहा खालायदों आरो गावसिनिनो खहा खालायना लादों जेब्ला सरकारा बे खहाखौ फोलोमफिनगोन अब्ला गावसिनावनो माने जेनाखि माइरंखौ जोङो 10 थाखानि बायनांगौबा बिसोरो 15 थाखानि 20 थाखानि बायनांगौ जानो हागौ मानो होनबा बिदिजों फैसाखौ जमा खालायाब्ला सरकाराबो बे साख्रि आवलाफोरनो सोरबा मास्टार दं फौजि दं मिलिटारि दं बिसोरनि बेथनखौ माबोरै होगोन दानि खेथ्रआव बिसोरनियावहाय जुदि जेनेबा पेट्रल डिजेलखौनो लादो जुदि 100 थाखा लिटारबा दा बिसोरनावहाय 30-40 थाखाबो बारायनो हागौ 130 थाखाबो जानो हागौ मानो होनब्ला बे थाखाखौ कालेक्ट खालायसो सरकारा रायजोखौ सालायो पाब्लिकबासो पाब्लिकनि थाखायसो सरकारा पाब्लिकनि थाखायसो दा सरकाराथ' गावनि थाखाखौ सिपिनिफ्राय बर'नानै होआ जे नैबे नोंनि सेलारि नैबे नोंनि बेथन बिदिथ' होना ना पाब्लिकनिफ्राय GST दाननानैसो टेक्स लानानैसो बियो पाब्लिकफोरनो राननानै होयो जोंनाबो आसामा साबधान बिटिआरआ मानो होनब्ला धुब्रीजों हाबनो बोलो नाङा धुब्रीजों गोदो गोबां हाबबोबाय बै समावहाय तरुन गगৈ जेब्ला चिफ मिनिस्टारमोन बे समाव जेबो एक्सन लायाखैमोन जेब्ला BJP फैयो होनबासो हेमन्त मामायाहाय NRCनि माबा लादोंमोन एक्सन लादोंमोन दा जै बग्रिबारिजों हाब्बाय धुब्रीजों हाब्बाय होनबाथाय ओरै हाबफैजोबखाबाय 3 लाखनिबो फ्राय बारा दंमोन ओरै आलिपुर जलपाइगुरिजों हाबनो नागिरनाया एखे दुब्लि फोथारसो बेजोंथ' हाबनो हागोन थारकारा ओरै हास'बाथाय हाब्बायबो दा बाउन्डारि जुदि स्ट्रिक खालायाबा बिसोर निस्सय हाबखागोन हाब्बाय होनबाथाय जोंनासो ओंखाम गोमागोन रायजोफोर साबधान जाहाथे जायफ्रानि भिडिअखौ नुदों बिथांमोना जाहाथे फोसावनानै होयो बयनोबो साबधान जाथों जोंनि ओंखामखौ जों मोनजाबा जों मानो मालायनि जाहोनो जोंनो मा थानो जाना दङ जोंनि बिटिआरनि मानसिफ्रा गुबुन साइडजोंबो हाबनो नाङा जोंनि साइडजोंबो हाबनो नाङा बिसोरो ना माने बाहेरा साइडनिखा बाहेरा रायजोनिखा शेख हासिनानि न'आव हाबनानै बिसोरो ओरैबायदि लुथिदों
शेख हासिनानि फ्रिज गद्रेज फांखा बिदिनो फिसा फिसा बायदिसिना मुर्ति बायदिसिना बिदिनो न'आव साजायना दोना होमबा बिदिखौ लांदों सिलिं फेन लांदों टेबोल फेन लांदों आरो लोगोसे बिनि गानग्रा जोमग्रा जे फिसा फान्थाब फान्थाब गाना होमबा गोजौआव गाननाय गाहायाव गाननाय सारि बिदिखौबो लानानै थांबावदों लासिं सिं अगियान हारि बिसोरो बेनिफ्राय आरो हिन्जाव माहारियानो हिन्जावनि बिदि प्राइभेट पार्ट खोबग्रा जिनिसखौ लानानैनो अपेनलि रायजो राजानि गेजेरावहाय बेरायदों रंजादों गावसोरनि सायावबा खोब जानाय मोन्दों जेब्ला जेखियानो जाया मानो बिसोरनाव जेखि गभर्नमेन्टआनो थाया मानो जेखि प्राइम मिनिस्टार फैया मानो बिसोर खस्थ' भुगिनांगौखागोन जेरखम पाकिस्ताना दा खस्थ' भुगिगासिनो दङ गावसिनि भुलावनो सारा माने पाकिस्तानावनो फुरा टेररिस्टखौ फिसिनानै दोनजोब्बाय दा टेररिस्टआ गाज्रि खालामलांबाय थायो टेररिस्ट फिबाय नालाय दा बिसोरो गावजों गाव बिसोरनाव जायगायावनो थानानै बिसोरनि जायगानि मानसिखौ लुथियो बुथारो अब्लाबो बहुत सुख शान्ति रायजो मोनजानो पाब्लिकआलाय जोंनाव बाइकनि दामा 80-90 1 लाख नालाय 1 लाख जायोबा बिसोरनाव 6-7 लाख जायो गंसे बाइकनि दामा गंसे कार बायनांगौबा सामायन' वागनार सुइफ्ट जिखुनु जाया बिसोरनाव 40-45 लाख जायो होमबा सानदो बिसिबां गाहायखा जोंनिफ्राय आरो बिसोरनो गोजौनिखौहाय थुख्लाय नागिरबावो बिसोरनाव मोनसेल' प्रडाक्ट साप्लाय संख्रि दं पाकिस्तानाव संख्रि दा जेसेबांनाखि बारनो नागिरदोंमोन बेंगलजोंहाय जोंनि बाङालि हिन्दु मानसियानो हिन्दु मानसि दा जोंनि बर' मानसिफोरबो दंमोन त्रिपुरा दंमोन दा आलाय सिलाय जाजोब्बाय बिसोरो जेबो दाय मावाखैमोन बिसोरहा मा दाय दङ बिसोरो गावजों गाव खालि पार्टिनिल' जादोंमोन गावसिनि रायजो बेंगिरिफोरखौहाय बोरैहाय बेंग्राखौहाय माने गावसिनि चिफ मिनिस्टारथ' नङा जाहैबाय गावसिनि पिएमखौहाय प्राइम मिनिस्टारखौ बोरैहाय गाख्लायनो हानाय बेसोमोन मेन माबायाहाय गन्डगल जानाया दुंहाव थासारि जानाया दा बेनो बोरै देरलांखो लासै दाना पाब्लिकनि सायाव गोसालांबाय गिदिर रेस्टुरेन्टफोरखौ बुख्रुबबाय गिदिर मलफोरखौ सावबाय गारि घरा गासिबो सावजोब्बाय दा बिनिफ्राय फैयै दाना मन्दिरावबो माबाय बिसोरो आखाइ होबाय मन्दिराथ' बिसोरनि जेबो जायाखै चार्चफोरखौ सावबायसो खोमा दा निउसाव नायबासो मिथिया ओमफ्राय थैनायाथ' गोबां थैबाय दिनैसिमहालागै 300निबो फ्राय गोबां थैबाय आघातआथ' मेरला दं दा बिसोरखौहाय सालायगासिनो दङ जे होबथाना दङ गावसिनि आर्मि दा हरावहाय प्राइम मिनिस्टार गोदान जानो हागौ बिसोरनावहाय बे प्राइम मिनिस्टारा मा खालामनो हानो सानसेयैनो एथ'टा खहा जानायखौ सुफुंनांगौआ इसिबां सस्था नङा गावसोरनो मावदो गावसोरनो भुगिनांदो दा दिनै भिडिअ एसेनोसै नोंथांमोना साबधान जादों बयबो बेखिनियावनो दोनसै भिडिअखौ खुलुमबाय।